खुलुमबाय। धोर्जोआ खमायबाय, नेनो हाला। नेदोंमोन आङो जे सासे बेक्तिया आख्रासुनि सासे दैदेनगिरिया बर' हारिखौ थांखिनानै जे बुंदों, एन्टि बड' मोनसे भाषण होदों। तेखेते এটা एन्टि बड' भाषण तेखेते दिसे स'सियेल मिडियार द्वारा। बेखौ नोंथांमोना माबोरै सहाय खालाम हाखो? आपनालोके केनेका सह्य करिब पारिसे? तो आज तारीख में मैं प्रश्न करिछु। आप लोग कैसे सहन कर रहा है? मैं तो कभी ऐसी बात को सहन नहीं कर सकता। मैं बोलूँगा ही बोलूँगा, चाहे जो भी हो जाए मैं बोलूँगा ही इसके बारे में। नेदोंमोन आङो दुलाराय बर' फरायसा आफाद मानाव गेदेर दिपेन बर' बिथांखौ। बिथाङाबो बुङाखसै। बर्थमानाव फैबाय थानाय होख्राव होख्राव बुंबाय थानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि क'क्राझार इउनिभार्सिटियाव छात्रफोरखौ लाफा लाफा आन्दलन खालामबाय थानाय, हाग्रामा महिलारि बिथांनि एगेन्स्टआव आन्दलन खालामबाय थानाय माखासे सेंग्राफोरखौ, नैबे बर्थमाननि सेंग्राफोरखौ, लाइमोनफोरखौबो आङो रिकुवेस्ट खालामदोंमोन। नाथाय बिथांमोनाबो जेबो बुङाखसै। मा बिथांमोननाव बेफोर खोथाया नांहैया नामा? हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाल' बिथांमोना खोमोन गसंख्राङो नामा? बिथांमोना थियारि जायो नामा? नाथाय जाय सुबुङा दिनै बर' हारिखौ बिराद गिदिर खोथाजों लाजि फोनांबाय, बेखौदि एपलजाइज बिहोनांगौ, बे खोथाखौ दिनै दिपेन बर'आ बोरै सहायनानै थाखो? बिथाङा माबोरै सहायनानै थाखो? खोरोमदाव औवारि बिथाङाबो, बेखौसो आङो आसरित मोन्दों। दिनेश ब्रह्म बिथाङाबो बोरै सहायनानै थाखो? दिनै हाग्रामा महिलारिनि खोथामोनब्ला इसु बानाय बानाय बोफ्ले बोफ्ले आखर दिन्थि दिन्थि बिथाङा बुङोमोन। नाथाय बे सासे गुबुनारिया आख्रासुनि सासे दैदेनगिरिया दिनै बर' जातिखौ खेलुनजिया नङा होननानै बुंबाय। এইটো আপোনালোকে কেনেকৈ সহ্য কৰিব পাৰিছে? ডাঙৰ প্ৰশ্ন আপোনালোকৰ ওচৰত মই প্ৰশ্ন কৰিছোঁ। ইয়াত বিৰোধী কিছুমান কথা ক'ব লাগে, তথ্য দিব লাগে। ডাঙৰ সংগঠনত থাকি পেলাই আজিলৈকে 24 ঘণ্টাৰ পাৰ হ'ল, দিপেন बर' ডাঙৰীয়া একো কথা কোৱা নাই তেখেতৰ বিৰোধী। बिथांनि एगेन्स्टआव जेबो खोथा बुङाखै। बर्थमाननि लाइमोनफ्रा जाय गोख्रों सोमावसारदों, दिनै बिथांमोनाबो जेबो बुङाखै। मा बिथांमोननि इसुआ, बिथांमोननि माइक हमनाया, बिथांमोननि होख्रावनाया हाग्रामानि एगेन्स्टबाल' बिराद गोगोम जायो नामा? दिनै बे सासे बेक्तिनि सायाव जेबो बुंला आरो। बे सासेनि बेक्तिनि सायाव जेबो बुंला। दिनै नुनो मोन्दों नोंथांमोना दिनै बर' हारिखौ लानानै गुबुनारिफ्रा बायदिसिना खोथा बुंनाय, आरो बिनि सायाव बुङा हसिया गावजों गावनि बेले बेजेयावसो, गावजों गावआवसो स्ट्रं खोथा बुङो, गिदिर गिदिर एग्जाम्पोल होनानै खोथा बुङो। दिनै बेखौ मानो बुंनो हादिया? बेखौ मानो निन्दा होनो हादिया? मानो कन्डेम खालामनो हादिया? राणा दत्त देब बर्मन बिथां बादिखौ मा थोर गिबाय नामा नोंथांमोना? दिनै मानो फंसेबो बुंनो हायाखै? बिदिजों जानाय नङा। नोंथांमोन बुंनांगोन। हाग्रामा महिलारिया फंसे खोथा बुंबा बिनि सायावल' बारसिनबाय थाबा, बिनि सायावल' आन्दलन लाबाय थाबा, बिनि एगेन्स्टआवल' खोथा बुंबाय थाबा, माइक हमबा, मिडिया हमबा, होख्राव होख्राव बुंबा जानाय नङा। बिनि एगेन्स्टआवल' टारगेटखौ लाबाय थाबा जानाय नङा। दिनै मेन जुजिनांगौआ नै बेफोरबायदि जानला मोनला खोथा राणा दत्त देब बर्मन बादिखौबो बुंनांगौ। मानोना बिथांमोनखौ रावबो जेबो बुङाब्ला बिथांमोना चान्स मोनगोन। बेजों लोगोसे गुबुनाबो दिनै सानफा एफा चान्स मोनलांगोन। ओंखायनो बुंनांगौ जोङो। छात्र संगठनाव थानाय हिसाबै दिपेन बर' सारमोना बुंनो हायो, इयुन जोलैनि छात्र छात्री बिथांमोना बुंनो हायो। सोरबाया जुदि बेक्तिगत भाबै बुंनो गोसोब्ला बिथांमोनाबो बुंनो हायो। हायैनि प्रश्न गैया। राजनितिकआव जेखि दोलोआव थाया मानो बुंथारनांगौ नैबे हारिनि एगेन्स्टआव बुंनाय खोथाखौ। दिनै सोरबा सासे सानैखौ थांखिनानै बुङोब्ला आलादा खोथामोन। गासै समग्र बर' जाथिखौनो बिथाङा निन्दा होदों। बेनिखायनो बेखौ गोख्रों आखायाव लानांगौ, एक्सन लानांगौ। दाबो मानो बुंनो हायाखै? जेरैहाय हाग्रामा महिलारिनि बिरुद्ध नोंथांमोना गोख्रों खोथाजों सोंखारिदों, रायरायदों। माखासे खोथायाव बिथांखौ आइ किल इउ होननानै सुख्रुबनो होनलायलायदों, बुख्रुबहैलायदों। थिग बेबादिनो बिथांनि सायावबो गोख्रों खोथा, बांसिनसो खोथा बुंनो हानांगौ नोंथांमोना। दिनै मानो दिनैसिमबो एथ' गोबाव जाबाय, बिथाङा 24 घन्टानि बारबाय, मानो दासिमबो बुंनो हायाखै? अब तक क्यों मुंह से एक शब्द भी नहीं निकला दिपेन बर' सार एंड माय डियर यूथ्स? मानो अभी तक क्यों नहीं?
এতিয়ালৈকে আপোনাৰ মুগৰফোৰা এটাও কথা এই ৰাণা দেৱ বৰ্মনৰ বিৰুদ্ধে ওলাই অহা নাই দিপেন बर' ডাঙৰীয়া এইটো মই আপোনাৰ প্ৰশ্ন কৰিছোঁ बिनि एन्सारखौ नोंथांमोना होदो आरो हायोब्ला बुंदो बिनि सायाव एसेब्लाबो बिथांखौ एपलजाइज बिहोदो निमाहा बिहोनांगौ बेनो रायजो राजाफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोर फोरमायहर थेंक इउ भेरि माच फर वाचिं